Boro studio आं जिमि बर' आरो बे समाव मोनसे गोनां रादाब फोसावनो लादों। आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जागोन बर' राव। बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जासिगोन। जिपिसि गैयालासिनो गनायथि गैयालासिनो बाहाय जादोंमोन आसाम आयेन आफादनि लग'आव बर' राव। आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारगोन बर' राव। जिपिसि गनायथि गैयालासिनो लग'आव बाहाय जादोंमोन बर' राव। लग'आव थागोन खालि असमिया, इंराजि आरो हिन्दी रावाल'। नाथाय बोखार जासिगोन लग'निफ्राय बर' राव। आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पस कमिटिनि जथुमाव बे थांखि आजावबाय। साधारन मावफुंथाय कमिटिनि बे थांखि। मख'जाथावना दि बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव। भारतारि संबिजिरनि 8थि फारिलाइनि रावफोरनि गेजेराव बर'आ मोनसे। आसाम सरकारि राव सोदांथि आयेन 2020 नि गेजेरजों बर' रावखौ लोगो सरकारि राव महरै गनायथि होनाय जादोंमोन। नाथाय बर' रावखौ आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बोखारनाय थांखिया बेसेबां गनायजाथाव? बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि थानाय समाव आसाम बिधान सभायाव बाहायनाय जादोंमोन बर' राव। बेबायदिनो बर' रावखौ लोगो सरकारि राव महरै लिरनाय जादों। दा बाथ्राया जाबाय आसाम आयेन आफादनि लग'आव बर' रावखौ बाहायनो थाखाय गनायथि लानांगौ नामा? थारैनो आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पस कमिटिनि जथुमाव बे थांखि आजावनाया बेसेबां गनायजाथाव? फिन फोरमायबावदों आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखार जासिगोन बर' रावा। जिपिसि गनायथि गैयालासिनो लग'आव बाहायजादोंमोन बर' राव। बर' रावखौ बोखारनाय जासिगोन आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय। आसाम आयेन आफादनि लग'आव थागोन खालि असमिया राव, इंराजि आरो हिन्दी रावाल'। नाथाय बोखार जासिगोन बर' रावा। आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पस कमिटिनि जथुमाव बे थांखिखौ आजावबाय। साधारन मावफुंथाय कमिटिनि बे गेदेर थांखि। मख'जाथावना दि बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव। भारतारि संबिजिरनि 8थि फारिलाइनि रावफोरनि गेजेराव बर'आ मोनसे आरो आसाम सरकारि राव सोदांथि आयेन 2020 नि गेजेरजों बर' रावखौ लोगो सरकारि राव महरै गनायथि होनाय जादोंमोन। नाथाय बर' रावखौ आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बोखारनाय थांखिया बेसेबां गनायजाथावना? बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि थानाय समाव आसाम बिधान सभायाव बाहायनाय जादोंमोन बर' रावखौ। आरो दा बेबायदिनो बर' रावखौ लोगो सरकारि राव महरै लिरनाय जादों। दा बाथ्राया जाबाय आसाम आयेन आफादनि लग'आव बर' रावखौ बाहायनो थाखाय गनायथि लानांगौ नामा? थारैनो आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पस कमिटिनि जथुमाव बे थांखि आजावनाया बेसेबां गनायजाथाव? आसाम आयेन आफादनि लग'आव थागोन असमिया, इंराजि आरो हिन्दी रावाल'। नाथाय बर' रावखौ बोखारनाय जासिगोन आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय। बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव। नाथाय बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जासिगोन। आरो बे थांखिया बेसेबां गनायजाथावना? आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जासिगोन बर' रावखौ आरो जिपिसि गनायथि गैयालासिनो लग'आव बाहायजादोंमोन बर' राव। आरो लग'आव थागोन खालि असमिया, इंराजि आरो हिन्दी रावाल'। आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पस कमिटि जथुमाव बे थांखिखौ आजावबाय। साधारन मावफुं कमिटिनि बे थांखि। आरो बे बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव आरो भारतारि संबिजिरनि बे 8थि फारिलाइनि रावफोरनि गेजेराव बर'आ मोनसे। नाथाय आसाम सरकारि राव सोदांथि आयेन 2020 नि गेजेरजों बे बर' रावखौ लोगो सरकारि राव महरै गनायथि होनाय जादोंमोन। नाथाय बर' रावखौ आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बोखारनाय थांखिया बेसेबां गनायजाथावना? आथिखालनि मन्त्रि बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि थानाय समाव आसाम बिधान सभायाव बाहायनाय जादोंमोन बर' रावखौ आरो बेबादिनो बर' रावखौ लोगो सरकारि राव महरै लिरनाय जादों। दा बाथ्राया जाबाय आसाम आयेन आफादनि लग'आव बर' रावखौ बाहायनो थाखाय गनायथि लानांगौ नामा? थारैनो आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पस कमिटिनि जथुमाव बे
थांखि आजावनाया बेसेबां गनायजाथावना